जों दाखालि 5, 6, 7 आरो 8 थारिख नभेम्बर खालि जों धेमाजि डिस्ट्रिक्टआव सिलाबथाराव जानानै थांनाय पेन्साक सिलेट चेम्पियनशिपआव जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय बाहागो लाहैनानै जों गासै 9 जनानो बाहागो लाहैदोंमोन आरो बेवहाय 9 जना बाहागो लानानै गासैबो मेडेल मोनबोनो हाजोबदों। जों दिनै बिथांमोनखौ जों दिनै बरायदों आरो बे बरायनाय हाबाफारियाव आंखौबो हांख्रायहरनायखाय आं दान्दिसे नुजाफैदों आरो दिनै बे हाबाफारियाव गार्जेनफ्राबो नुजाफैदों। जोबोद मोजां जादों जाहाथे इयुनाव दानि बे गेलेगिरि बिथांमोना सिगांलांनो हायो, आवगायलांनो हायो। बिथांमोना बावहाय मोननै गेम जादोंमोन। मोनसे जाहैबाय 5th अल आसाम पेन्साक सिलेट चेम्पियनशिप आरो मोनसेया जाहैबाय फार्स्ट 20 अल आसाम 20 पेन्साक सिलेट चेम्पियनशिप। बेवहाय मोननैयावबो बाहागो लादों जोंनि गेलेगिरि बिथांमोना। 5th अल आसाम पेन्साक सिलेटआव टेन्डिं होनो, बेवहाय टेन्डिंआवबो मेडेल मोन्दों आरो 20 पेन्साक सिलेट चेम्पियनशिपआवबो मेडेल मोननो हादों। आरो लोगोसे बेवहाय मोनसे काटा श' जायो, बेखौ जोंनि पेन्साक सिलेटआव जोङो तुंगल, रिगु, गान्दा होननाय जायो। बे मोनथामावबो बाहागो लानानै रिगु आरो गान्दायाव तुंगलावबो आकाश बसुमतारी होननाय बिथाङा सिलभार मेडेल मोननो हादों आरो 20आवबो मोनदों। बेखौनो जोङो खोनानो मोन्दों जे गोबां दिनै जोंनि माबायावहाय स्पर्ट्सफोर दं, खेला बिनि सायाव जों मा बुंनो, आसलावनो गुबुन खेलायावबो जाहाथे बिथाङा नोजोर होयो जों बेखौनो खावलायगोन। बेनि अनगायै जों माथो बुंबावनो, आरो दा हयथ' बिथांनि नोजोराव हयथ' गोलैयाखैबो जानो हागौ गुबुन खेलाफोरखौ, ओंखायनो बिथाङा हयथ' बिदि सानना लादों। आरो जों सानो जाहाथे गुबुन गेम अलिम्पिक रिकगनाइज गेमफोराव बिथाङा नोजोर होयोबा मोजां जायो। मानो होनबा खालि भलिबल बा क्रिकेटल' नङा, मार्शेल आर्टआवबो जोंनि माने माबायाव अनेक मोजां गेलेगिरि दङ। मार्शेल आर्ट जेरै काराटे होन, टाइकान्डु होन, बा दिनै पेन्साक सिलेटआनो होन, दिनै पेन्साक सिलेटनि गेजेरजोंबो जोंनि मानसिफ्रा माने इन्टारनेसनेल गेलेनानै मेडेल मोनबोनो हादों। आरो थांनाय 2018आव एसियान गेमावबो जोंनि आसामनिफ्राय बाहागो लाहैदोंमोनबाबो, इण्डियानि जानानै बाहागो लाहैदोंमोनबाबो नाथाय मेडेल मोनबोनो हाथ'वाखै। आरो दा नेक्स्ट एसियान गेमाव हयथ' एसे मोजां पारफरमेन्स देखायनो हागोन, आं बेखौनो मिजिं थियो। आरो जोंनि सारखौ जोङो जाहाथे बिथाङाबो जोंनि गेमफोरखौबो एसे नोजोर होयो, बेखौनो आं खावलायो। पेन्साक सिलेटखौ धेमाजिनि सिलाबथाराव जेनेबा सिलाबथार टाउन कलेजाव खेला जादोंमोन, बेयाव गेलेदोंमोन। आरो आङो 5th आसाम पेन्साक सिलेट चेम्पियनशिपआव सिलभार मोन्दों आरो फार्स्ट बिच पेन्साक सिलेट चेम्पियनशिपआव गल्ड मोननो हादों। आंनि नामा खोरोमसार बसुमतारी, खाग्राबारि। आङो देरहाना फैनानैथ' मोजाङानो मोन्दों, होमबाबो एसे खस्थ' खालामबावनो नांगोन आरोखि आं। माबायदि खस्थ' खालामनायजों नोंथाङा देरहाबोदों? आङो दिनैसिम बोसोरथामनि एसे बारबाय, बोसोरथामनि बारबाय जों खस्थ' खालामनानै बयबो खेलायावनो जोङो देरहाबोदों। जेना नङा देरहाबोदोंआनो। खयथा खेला जादों इसिबां जों देरहाबोजोबदों। जेरै जोंनि सारनि फोरोंनायनि मथे जों सोलोङै जों देरहाबोदों। दा बबे जायगायाव आरो गेलेनो थाखाय थाग थियारि जानांगौ? गेलेनायाथ' बेखौ मोनथिथ'आ जोङो, नेक्स्टआव जागोन। नेक्स्टआ नेसनेल दङ, नेसनेलाव जोङो ट्राइ खालामगोन। आरो बिनिफ्राय साबसिन जावहायबा जाबावबा जों बेयावबो थांगोन। सेकेन्ड बड'लेण्ड पेन्साक सिलेट चेम्पियनशिप दं, बेयो अदालगुरियाव जागोन। जों बेयावबो बयबो जोंनि स्टुडेन्टफ्रा गासिबो जों थांजोबगोन आरो जों आसा खालामोदि गासिबो देरहाजोबो।
गेलेगिरिफोरखौ बरायनायखौ जों मस्ट वेलकाम खालामदों माने गथ'फोरखौ उत्साह होनाय जेरै गेलेनाय जायहा गेलेनायाव मोजां मोनो बिथांमोना दा स्पेसियेलि जोंनि पेन्साकसिलेटआव दं नालाय जों स्पेसियेलि जों पेन्साकसिलेटनि कच हिसाबै जोङो जोबोद मोजां मोनदों आरो माने दिनै जोंनिहाय 9 जन गथ'फ्रा पार्टिसिपेट खालामदोंमोन 9 जनावहाय जोङो गल्ड मेडेल मोनबा लाबोनो हादों आरो सिलभार मेडेल मोनब्रै लाबोनो हादों ब्रन्ज मोननै टटेलि जोंना 11टा मेडेल मोनदों जोङो लांदोंमोन स्टुडेन्टखौ टटेलि 9 जन थ' जों बहुद गोग्गानाय मोनदों आरो जाय गथ'फोरखौ जों गेलेनो थाखाय लांदोंमोन बे गथ'फ्रा एकदम निउ माने 1.5 मासल' जादों 1.5 मासाव कमप्लिट एक्सारसाइज होनानै कमप्लिट प्रेक्टिस होनानै बिसोरखौ दिनै बे चेम्पियनशिपआवहाय गेलेनो थाखाय आं बिराद माने उत्साह होदों आरोखि दिनैहाय पसिबोल नङा बेयो 1.5 मासजों गथ' सासे मेडेल लाबोनो हानाया दस्रा टिचारफोरनाव सोंनो हागोन बे 1.5 मासनि गथ'आहाय बेवहाय पारफरमेन्स देखायनांगौआ बहुत सहज नङा आरो गोरलै नङा थ' बे हिसाबै आं बहुत गोग्गानाय मोनदों दिनै गार्जेनफ्रानो निजा गावसिनि फैसा खरसा खालामनानै दिनै गथ'फोरखौ बरायनायाव बहुत हेल्प होदों आंबो गोग्गानाय मोनदों आरो लोगोसे समाजनि नैबे एरियायावल' नङा जोंनि बिटिआर ओनसोल बा डिस्ट्रिक्ट चिराङाव जोङो बेबायदि खेलानि बागै जोङो उत्साह माने गोजौ लेभेलाव लाबोनो हायोब्ला माने भबिष्यतआव जोंनि उन्दै उन्दै फंबायमोनहा दिनैहाय गल्ड मेडेल लाबोनो हादों सिलभार मेडेल लाबोनो जोंनि एरियायाव नेक्स्ट बारावहाय जों साबसिन गेलेगोन बा जोंनि गथ'फोरखौबो जों सोगोन होननानै सानगोन गार्जेना आं बेखौनो आसा खालामो जे नेक्स्ट बारावहाय जों साबसिननिफ्राय साबसिन गेलेनांगोन बेनि थाखायनो आं गथ'फोरखौ उत्साह होनायनि थाखायनो बेखौ दिनै बरायनाय हाबाफारिखौ लानाय जादों लोगोसे बे एरियानि गिदिर गोलाव बिथांमोनहा जोंजों हेल्प होदों आं बिथांमोनखौबो लोगोसे साबायखर बावगोन